जोंनि चेनेलखौ जों मनेटाइजनि थाखाय एप्लाइ खालामनो हाबा आसा खालामो नोंथांमोना जोंजों लोगोसे थाफाबाय थागोन होननानै। दा नानिखौ नायलांनो हासिगोन रायजोफोर। दा नै जोंना नानिया बिदि उन्दुनानै दंगासिनो। फिन जाबाय सेहेराया नोंथांमोननि अननायजोंसो खानायाव हमै हमै बोबाय थायो बियो। खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलिनि गोजोन अननाय गासैनिबो आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय अननायखौ नोंथांमोन साफ्रोमनोबो जासिहरग्रोनाय जाबाय। आं दिनै जोबोर खुसि लोगोफोर, नोंथांमोननि हेफाजाब होनाय, नोंथांमोननि सापर्ट खालामनायजों जों दिनै जोंनि चेनेलखौ जों मनेटाइजनि थाखाय एप्लाइ खालामनो हाबाय। 4K साबस्क्राइबार जानायजों लोगोसे जोंनि चेनेला मनेटाइज जानो थांबाय लोगोफोर। बेनि थाखाय थेंक इउ स' माच लोगोफोर। नोंथांमोना जोंखौ इसिबां अननाय होनानै जोंखौ सापर्ट खालामनानै जोंनि चेनेलखौ मनेटाइजनि थाखाय एप्लाइ खालामनो होनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। आसा खालामो नोंथांमोना जोंजों लोगोसे थाफाबाय थागोन होननानै, जोंजों लोगोसे आगान सुरफाबाय थागोन होननानै आसा खालामो। अराय सम जोंजोंनो थाफागोन होननानै आसा खालामो। आरो जाय बिथांमोना जोंजों लोगोसे थानानै जोंनि भिडिअखौ शेयार खालामनानै जोंखौ सापर्ट खालामदों, बिथांमोननि थाखाय रोजा रोजा साबायखर। जाय बिथांमोना जोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो बिथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर। मानोना जोंनि चेनेलाव बिदि भिउबो जायामोन आरो साबस्क्राइबारबो गैयामोन। नोंथांमोन सापर्ट खालामामोनबा जोंनि चेनेला दिनै बिदि मनेटाइजनि थाखायबो एप्लाइ खालामजानाय नङामोन। थेंक इउ स' माच लोगोफोर, अननाय होनानै जोंनो नोंसिनि सापर्टखौ होनायनि थाखाय, देखायनायनि थाखाय। आसा खालामो नोंथांमोना बेबायदिनो जोंजों लोगोसे थाफानानै जोंखौ सापर्ट होबाय थागोन होननानै। आरो जाय बिथांमोना जोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो प्लिज कमेन्ट खालाम। सानफ्रामबो जोंनि भिडिअखौ वाइटिंआव नेनानै थाबाय थायो बेफोर सुबुंफोरा जोंनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामहर। माबायदि भिडिअ नायनो मोजां मोनो प्लिज कमेन्ट खालामनानै बुंहर। जोंनि भिडिअआ सानफ्रामबो फैबाय थागोन। आं सानफ्रामबो नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ बानायनानै बा भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन। जोंनि भिडिअआ दैलि 9:30 बा 9:25 आपल'ड जायो। प्लिज नेनानै थाबाय था आरो जोंनि भिडिअखौ नायलांबाय था, जोंजों सापर्ट होलांबाय था। गोजोननाय थाबाय लोगोफोर, रोजा रोजा साबायखर नोंथांमोननिसिम। बुंनो राव गैया लोगोफोर नोंथांमोननिसिम। नोंथांमोना दि इसिबां जोंनो अननाय होबाय, अननाय देखायबाय, आंहा बुंनो आरो राव गैला लोगोफोर। नोंथांमोना जोंनि चेनेलखौ मनेटाइज खालामनायनि थाखाय एप्लाइ खालामहोबाय, जोंखौ अनसायनानै जोंनि चेनेलखौ मनेटाइजनि थाखाय एप्लाइ खालामहोबाय, बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर लोगोफोर। नोंथांमोननिसिम आरो आंहा बुंनांगौ जेबो गैला लोगोफोर। दा आं नानिनि हालोदखौबो नोंथांमोननो देखायसै। नानिया दा मा टाइपआव दङ, माब्रै दङ। नानिया जोंना एसे साबसिनाव फैदों। बयनिबो अननायजों, बयनिबो अनसुंथाइ हरनायजों जोङो मोजां मोजां बेसाद दौनो नाजागासिनो दं, मोजां मोजां जाहोनो नाजागासिनो दङ। रोजा रोजा साबायखर नोंथांमोननिसिम अनसुंथाइ हरनानै जोंखौ सापर्ट होनायनि थाखाय आरो जोंनि चेनेलखौ मनेटाइजनि थाखाय एप्लाइ खालामहोनायनि थाखाय, 4K खालामनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर लोगोफोर। दा नानिखौ नायलांनो हासिगोन। आं देखायनोसै नानिखौ। जोङो दिनै लेक्ट'जेनबो दौजेनदों। लेक्ट'जेन दौजेनदों, जोङो सेरेलाइस दौदोंमोन। सेरेलाइसनिफ्राय जों दा सोलायनानै लेक्ट'जेन दौदों आरो लेक्ट'जेन दौनो जों ट्राइ खालामदों। लोङोना लोङा ट्राइ खालामदोंमोन। दा एसे लोंनायखौ नुदों आरो जोङो एसे लोंदों। बयनिबो अननायजोंसो बियो, बयनिबो आर'ज खालामनायजोंसो। थेंक इउ स' माच जायफोरा जोंनि थाखाय आर'ज खालामदोंमोन, जोंनि नानिनि थाखाय, जोंनि न'खरनि थाखाय। आसा खालामो बिदिनो जोंनि थाखाय जोंजों गसंफागोन होननानै, अराय सम जोंजों थाफागोन होननानै। दा नानिखौ नायलांनो हासिगोन रायजोफोर। दा नै जोंना नानिया बिदि उन्दुनानै दंगासिनो। गरमबाबो बायह्रायाव लांजाया, बामनानै लांजाया, माने हारा गोजाखायनो बामजाया आरो बेयो। दा बिदि दं नै। सेहेराखौ नायनो हागोन, साबसिन जाबाय नै। एसे साबसिन जाबाय सेहेराया, नोंथांमोननि अननायजोंसो बेयो। नायदो नै।
बिमाखौ गाइखेर दौनायनि माबायदि खानायाव हमै हमै बोबाय थायो बियो लोंनो बानायानो एकदम दिनै गोदान दौबाय सेरेलेक्सखौ दोनथ'बाय जोङो दोनथ'नानै जों लेक्ट'जेन दौदों दा लेक्ट'जेन दौगासिनो दङ दिनैनिफ्राय दौजेनदों लेक्ट'जेन लोंनो बायो आरो बिरादनो बिमानि खानायखौ एकदम बोयै बोयै हनै जायब्रुं खालामजोब्बाय गावखौ दौनायनि गोबां मानसिफ्रानो बुंदोंमोन सोलायदों होननानै बेनिखायनो जों सोलायनानै दौदों लेक्ट'जेन दौदों जों दा आरो बेखौ लोंनो बायोबा दस्राखौ दौबावगोन बेखौ एसे दौनानै सोलाय दौबाय थागोन आरो जों दा बिमाखौ एकदम जायब्रुं खालामजोब्बाय बे खानायखौनो बोनानै लोंनो बानायानो दा नै नानिया एसे मोजाङाव फैदों आफा इसोरा अननायखाय एसे मोजाङाव फैबाय रायलायनाया बेना एसे क्लियारसिन जादों रायलायसिनदों दाखालिफोर रायलायाखैमोन बारा दा एसे रायलायसिनदों माबा माबि बिहांदों दासो आरो दिनै बिबै फैनो नागिरदों मालाय बिबै नायफैगोन लोंनो बायो नुवाखै हनै खुगाजों गहोफिनलायलायखायो गोजोननाय थाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन अन्नानै भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ शेयार खालामना होदो कमेन्ट खालामदो आरो गोदानै फैनायफ्रा साबस्क्राइबबो खालामना लादो जाहाथे जोंनि गोदान भिडिअखौ नुनो मोनो गोजोननाय थाबाय थेंक इउ सो माच